गसाइगावआव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हादों। गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हानाय जायो होननानै मोनथिनो हादों। मख'थावना दि हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ नोगोद 1 कौटिनिबो बांसिन जागोन होननानै मोनथिहोदों। मोनसे स्रोत सुलुं मोननायनि गेजेरजों थांनाय हराव गसाइगाव पुलिसनि मोनसे दोलो 3 नं गाजा लामायाव आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोलाव थानाय श्रीरामपुर नागा चेकिंआव सिग्रोमबाय थानाय समावनो गंसे A01 AC 6911 नम्बरनि गंसे ट्राकआव गोख्रों सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। हमनो हानाय सुबुंखौ त्रिपुरानि थागिबि होननानै मिन्थिनो मोन्दों। हमनो हानाय गान्जाया गासै 50 पेकेटसो जागोन आरो गान्जानि गासै बेसेनखौ 1 कौटिनिबो बांसिन जागोन होननानै मोनथिनो मोन्दों। हमजानाय गारिया गान्जाफोरखौ त्रिपुरा रायजोनिफ्राय बिहार रायजोसिम लांनो नाजादोंमोन होनना पुलिस बिफाना मोनथिहोदों। गसाइगावआव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हादों। गसाइगाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हानाय जायो होननानै मोनथिनो हादों। मख'थावना दि हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ नोगोद 1 कौटिनिबो बांसिन जागोन होननानै मोनथिहोदों। मोनसे स्रोत सुलुं मोननायनि गेजेरजों थांनाय हराव गसाइगाव पुलिसनि मोनसे दोलो 3 नं गाजा लामायाव आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोलाव थानाय श्रीरामपुर नागा चेकिंआव सिग्रोमबाय थानाय समावनो गंसे A01 AC 6911 नम्बरनि गंसे ट्राकआव गोख्रों सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। हमनो हानाय सुबुंखौ त्रिपुरानि थागिबि होननानै मिन्थिनो मोन्दों। हमनो हानाय गान्जाया गासै 50 पेकेटसो जागोन आरो गान्जानि गासै बेसेनखौ 1 कौटिनिबो बांसिन जागोन होननानै मोनथिनो मोन्दों। हमजानाय गारिया गान्जाफोरखौ त्रिपुरा रायजोनिफ्राय बिहार रायजोसिम लांनो नाजादोंमोन होनना पुलिस बिफाना मोनथिहोदों।